खोना 15 आगस्ट 2021 कक्ति सालनि सालमारिओ ताक्लाई बिसुआवबो चीनी इंडियानि हास्ते गोनांगै चीनी इंडियानि नेशनल फ्लैग न हायाखेबा चीनी भारतनि बानानो तिसालायै चीनी भारतनि जातीयनि संगीत जन गण मन न जत लोकरक रोजाबलायै ताक्लाई बिसुआवबो 75 इंडिपेंडेंट डे हायाखेबा भारत यगमा सालनो ऑफिस आदालत स्कूल कॉलेज पंचायत क्लाब आबरग पालायजाकनाय खोना 15 आगस्ट 2021 कक्ति सालो चीनी भारतनि यगमा सालनो पालायलायनि बांगै पंचायत कुवाईमुरा विलेज कमिटीनि ऑफिस नगनि बाउंडारी न बारायकपला कामिनि तिप्रामथानि आदंरक साफ सुथरा थांगै खायलायैखा जतन सावै खोना रखा तिप्रामथानि रिजनल कमिटीनि वाइस प्रेसिडेंट मोचां बिजयदा जमातिया ब तामसखा खोनावै नायबै जादि अरब माने कारणे दिनै साफ सुथरा रक चलेलाय त दिनै गामि हिंखेनो बारायकपला गामि कयमुरा पंचायत जों खोनानि डिसिसन नावै खोना 15 आगस्ट फ्लेग साजायनाय एरपरे बनि बाङै किसा साफ सुथरा खायलाय दंगो इनके आं हिंके कायसा तिप्रामथानि आदं ओइ रिजनल कमिटीनि वाइस प्रेसिडेंट आंनि मुं हिंके बिजयदा जमातिया जोंके जतनो माने खाथुं खाजा खालायबै खोनानि बाङै जों रेडि खायलाय दंगो जतनो सामुं रक खायलाय दंगो खोना फ्लेग सालायनि बाङै जत खाथुं जाक दिनै आदं जुग रक इनके बनि बाङै आं जतनो हामबाय माराबो जों हाके नसिनि थामसानि मारिबो टेक्सा कुसुक के जतनो सुबासु खायलाय बुसकांनो जे लामानो हाम बाबेति लांलायो नि बाङै जतनो सिरास्ताना लायबायनाय आने खानि ताखौबो करनो बां कयानि मुसुबो हाके जों जुग थांलाय माथों बे बुबाग्रा आयग्लक